खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे भिडिअ होबानो सिगांग्रो सौहैनाय बायदि। सोनाब बंगनि गाहाय मन्थ्रि ममता बेनार्जीनि फंबाय असीम बेनार्जी बिथाङा कर'नाजों साग्लोबजानानै जिउ गोमाबाय। क'क्राझाराव मोनसे दुखुनांथाव आरो रागा जोंथाव जाथाय महर मोनदों। सासे उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामनानै जोबथेसालिनि आलासि जादों। सुबा ठाकुर मुंनि सासे जुनिया आखुनि सोद्रोमा गैयै सुबुङा क'क्राझार सदरनि सहरनि सानजा फारसे 5 किल'मिटार जानथायाव थानाय सरायघाट हालामनि थागिबि। जुनिया आखुनि सुबा ठाकुर थांनाय माखासे बोसोरनि सिगाङावबो जर'ज'मै हुमखि होनानै हिनजावफोरखौ जिनाहारि खालामबोबाय थादोंमोन। नाथाय हिनजावसाया सहायनो हायैयाव गावनि सायाव खिनारि उदखारि खालामबाय थानायनि बागै नखरनि सोद्रोमाफोरनो खिन्थासेयावबो खेबनै गावनि लोगोनो वाट्सएपनि गेजेरजों फोरमायो। हेफाजाब हास्थायनायनि उनाव जाथाया सोराङाव नुजायो। हिनजावसाया गावनि जिउखौ फोजोबना लानो नाजादोंमोन। क'क्राझार पुलिस थानानि अ.सि. आ जाथायनि बागै फोरमान बायदिब्ला बे जाथायनि सायाव सि.डब्लिउ.सि. निफ्राय मोनसे गसर थिसननाय जाबाय आरो जाथायनि सायाव संदाननायखौ जागायबाय। बे समाव जाथायजों भुगिनांनाय हिनजावसा आरो दायनिगिरि सुबा ठाकुरआ पुलिसनि आवथायाव दङ। पुलिसआ मावख'गिरि फोरमायनाय बायदिब्ला बे हिनजावसाया जोनोम जानायनि 20 साननि उनाव समनिफ्रायनो मोनसे बिहारि फोलेरनि नखरजों खांजानाय आरो हिनजावसानि खांगिरि बिफाया सायख'लायनाय थानाय 7 बेटेलियन आसाम पुलिस। बिफानाव आइ.पि. ग्रेडआव साख्रि मावग्रा हिनजावै क्वार्टारावनो थायोमोन। मिथिनाय बायदिब्ला हिनजावसानि बिमा-बिफाया बर'मोन, नाथाय जोनोम जागोदान समावनो बिमा-बिफाया गोमानानै बिहारि फोलेरनि गंसे नखरजों खांजायो आरो दा हिनजावसाया बिगियान आयदा लानानै एम.ए.एस. नैथि थाखोआव फरायगासिनो दङ। गवालपारा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि थुनलाइ समाज सिबियारि मुस्रि देबेन्द्र कछारी रुंसारि जानायाव बर' थुनलाइ आफादा दुखु मोननाय फोरमायदों। मैया फुंनि 8:37 रिंगासोआव फिन बांग्रिं आसामखौ सोमावग्लुंदों। सुलुङाव मोनथिनाय बायदिब्ला दासिम बांग्रिं जेबो खहा जानायनि खौरां मोननो हानाय जायाखै। मख'नो गोनांदि तामुलपुर, रुपहि, कार्बि आंलं, कुरियान, गुवाहाटि आरो गासैबो जिल्लाफोराव बांग्रिं मावो। बे बांग्रिं मावखांथिया 3.9 होननानै मिथिनो मोननाय जादों। अख्राङाव बारायबावगोन बोलो फैगौ सप्तायाव भारत हादराव गोदान गं 4 राफेल फैगोन। कुसुगावनि गोदानै जोनोम होनाय गथ'खौ 1.5 लाख फाननानै सेकेन्ड-हेन्ड कार बायनानै लादों। 55 बोसोर बैसोनि मुंदांखा एक्टर सुपारस्टार सलमान खानआ दाखालै ईदनि समावनो कभिडनि नैथि भेक्सिनखौ लाजाबाय। मख'जाथाव दि बिथाङा हिन्दी सावथुन मुलुगनि गिबि कभिड भेक्सिन लानाय आरो गावनि अनसायगिरिफोरखौबो थुलुंगा होजेनदोंमोन।
भेक्सिन लानो। बिथाङा सेथि भेक्सिनखौ थांनाय 24 मासाव लादोंमोन।